जिथाम नं चिरां बिटिसि बियाबाव मोनबा गेरेन्टि आसनि राननाय हाबाफारि। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ जेरैबायदि रायजो राजाफोरनो खोथा होदों बेबायदिनो मोनफा मोनफा खामानिफोरखौ मावफुंगासिनो दं। थांनाय बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ मोनफ्रोमबो बियाबाव रायजो राजाफोरनो मोनबा गेरेन्टिफोरखौ राननानै होगोन होनना खोथा होदोंमोन। बे खोथा होनाय बायदियैनो बिपिएफ दोलोआ रायजो राजाफोरनो मोनबा गेरेन्टिफोरखौ राननानै होनायखौ जों नुनो मोनदों। बिपिएफ दोलोनिफ्राय मोनबा गेरेन्टि बुंनायखौ गुबुन गुबुन आसनिनि गेजेरजों बिपिएफ दोलोआ रायजो राजाफोरनो राननानै होदों। थिग बेबायदिनो दिनै जिथाम नं चिरां बियाबनि कासिक'त्रायाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों हा पाट्टा राननाय 1250 आइबिएस सा 100 बेकार लाइमोनफोरनो 2 लाख राङारि अनसुंथाइ, सा 20 बेंगुरा बेंगुरि सुबुंफोरनो अनसुंथाइ, सा 100 बोराय बुरि बैसोगोरा सुबुंफोरनो अनसुंथाइ गथायदों बिपिएफ दोलोआ। दिनैनि बे मोनबा गेरेन्टि राननाय हाबाफारियाव जेम्स बसुमतारी आरो पानिराम ब्रह्मजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर आरो गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों। दिनैहाय जोङो थांनाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां जोंहा मान होजाथाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलि सारा खोथा होदोंमोन जे मोनबा गेरेन्टि हा पाट्टा होनाय, जोंनि बेकार मानसिफोरनो 2 लाख होनाय, सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनाय आरो बे गोरिबफोरनो फैसा होनाय आरो बैसो जानाय मानसिफोरनो आरो बिकलांगफोरनो होनाय जिखिनि मोनबा गेरेन्टि, बे मोनबा गेरेन्टिखौ दिनै जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय चिरां समस्तियाव प्रथम जोङो बे जिखिनि मोनबा गेरेन्टि, बे मोनबा गेरेन्टिखौ जोङो होजेनबाय। चिरां जिल्लायाव बेसेबांसो मुलाम्फागिरिफ्रा मोननो हादों? चिरां जिल्लायाव दिनैहाय जोंहा जों जिखौ हिसाब खालामदों आवगाय जेरैहाय बुंनाय बेबायदिनो जों होगोन। 2 लाखखौ जों होगोन आरो जिखिनि बे सेल्फ हेल्प ग्रुपनो जों जेसेबां होनदों 15,000 जों बेखौ होगोन। माने मोनसे समस्तियाव जों नुदों जे खासा-खासि माने 833टासो सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनगोन प्रथम बोसोरावनो आरो बेबायदिनो बोसोरे बोसोरे होलांबाय थागोन। सेम बुस्थु एखे बुस्थु माने जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो बेखारफोरनो होनायाबो बेनो जागोन। बिदिनो होलांबाय थागोन 2 लाखै आरो जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 बेवबो होलांबाय थागोन आरो जिखिनि जोंहा आसनि दं जिखौ जों खोथा होदों बे खोथाफोरखौ जोङो माने बोसोरे बोसोरे होलांनानै जों मावफुंनो नाजागोन। जिहेतु आसाम बिधानसभा बिसायख'थि साखाथि बारा गोख्रों गैला, बे आसनिफ्रा राजखान्थियारि मुलाम्फा जागोन नामा नोंथांमोननि थाखाय? जोंथ' नुदों आरो राजखान्थिनिल' खोथा नङा, जे बिटिसि ओनसोलाव जोङो नुदों गोबां जोंहा खामानि मावनांगौ दं, रायजो राजाफोरखौ सहाय खालामनांगौ दं, बेखार मानसिफोरनो जोंहा सुबिदा होनांगौ दं। बे गतिके जों बेखौ दायित्व सानो जे थांनाय सरकारफ्रा मा खालामदों मा खालामाखै बेखौ बयबो मिथिदों, खिन्थु जोंनि हाग्रामा सार चिफ जानायनि उनाव सरकार जानायनि उनाव जों बेखौनो सिन्था खालामदों 35 लाख मानसिफोरनि बिभिन्न जाथि गोष्ठिफोरनि उन्नयनखौ जोंहा दायित्व दं आरो बे दायित्व हिसाबैनो जोङो खामानिखौ मावदों आरो बे हिसाबैनो दहाय बुंनाय बायदि मोनबा गेरेन्टिखौ होनाय जादों। बा इलेक्सनाथ' फैगोन थांगोन खिन्थु जोंनिया दायित्व जाहैदों पाब्लिकफोरनो जों सहाय खालामनाय, पाब्लिकफोरखौ अननाय, उन्नयन खालामनाय, बिदि जोंहा थायो।